তাৰ পৰা পইচা নাটো ৰিয়েল गाव गनखौ थनंला হা जौगो कार्बि आंलंनि नङा किर'निक से मोनसे केसाव दं दसे उनाव ले फुना दोन কিমান পইচা আনিছিলি ইয়াৰ পৰা মুখেদি হা 1,16,000 কি বুলি আনিছিলে আৰু আগত তাবিছত ওলাই আনিছো পূজা কৰিম বুলি কি পূজা কৰিছে পূজাটো সাকসেস হৈছে হোৱা নাই তাক ঠকাই আনা হৈছে পইচাটো হা কি কাৰণত ঠকাইছিলে মজবুৰি কিহৰ মজবুৰি কাৰবা পেটৰ লাট মাৰি মজবুৰি হা মজবুৰি তুমি মেহনত কৰবা নোৱাৰে হা ইমান কষ্ট কৰি চাহ দোকান দি হি নিজৰ পেট পালি আছে হা এফাল চা এবাৰ কেমেৰা চা আৰু আজিও তুমি ইয়াত ঠকাব আহিছিলি হয় না তাহাকটো 3 লাখ পইচা জমা কৰিব দিছিলি ইটো হসা না মিছা ইয়েস অর নো কৈছিলে 3 লাখ টকা পইচা জমা কৰিবলৈ দিছিলে না তাৰ পাছত পইচাটো পাছত কাগজ হয় না কাগজ কৰে না নকৰে কাগজ আছে না নাই তোমাৰ ইয়াত আছে এই পেপৰ কাগজ আছে না নাই পইচা কাগজ আছে এটো 2 নম্বৰ কৰি আছিলা তুমি না হা 2 নম্বৰ কৰিছিলে না কিমান গাড় হেৰি আছে বেক কিয় নাই এটা নাই নিজি কুল দিব নিজি কুল দিব দে যা লৈ যা তাৰপৰাও নিলা হৈ আছে বেকলা আপনি বেকটো লৈ টানো না বেক টানো না যা লৈ যা বেক লৈ যা তাৰপৰাও নিলা হৈ আছে বেক লাইলে সাসি লাইলে কিয় এনেকুৱা কৰি আছে তুমি কোডৰ পইচা এইবিলাক কৰিব নোৱাৰে এইবিলাক কৈ লাভ নাই হা আচ্ছা পইচাটো এই নহনা এই সাইডৰ খুলি এই সাইডৰ খুলছুন সাম কি কি আছে ए फटो दं न सोर माबा गेदेर जिबुआ কি কি আছে দে উলা ফটো কাৰ ফটো আছে উলা এই गोजाननिफ्राय नायग्रो माबाखौ কাৰ ফটো আছে উলা मोर खरखान बाखौ सस्ता खोमा माइला ओइ दे উলা পুরা কি বস্তু এইটো দে লখপ ইউ লখপ सारगोन दै ओइ हापटु कोड আছে हा ओइ बाखस दं दे ओइ खोदां नाङा दे होमबा ओइयाव नाय फटोआ ब পইচাটো ক'ত আছে गिदिराव नाय ओइयावसो जिबुआ गैला दे ओइ खोदां नांला ओइ गेजेरनि खोदां गिदिरखौ গিলা गिदिरनि পইচা কৰে না इनि खोमा अ इखोनो थनजोबो मको एनेका खरसि ए फैसाया बिनो आरो डुप्लिकेटा পইচাটো মানে আচ্ছা জিয়ানো হ हालाया थननानै नियो তুমি এতিয়া পইচাটো মাদু जा माबाले मुखाव অতি শীঘ্ৰে পইচাটো আইবা লাগব ओइ नङा फटोआ बिनो खोमा एलबामा তেতিয়াহে বাচিব बिराद गिदिर मानसिनि फैसा बनाया नै मको एनेका पैसा मेन पैसा तो ओरिजिनल पैसा हां याते आछु ক'ত পইচা হ'ব ইটো ইটো গাহক पइसा गोसारी दि जा बानायना लाखा देखसा ओइतो पैसा 3 लाख गाय लाबो ओरै लाबो रबर 3 लाख थपला बानायना लाखा नै बिनि बिथांनि फैसा नाय फिदारा नायदो यो पैसा बिनि अरिजिनल लानानै एफाले सा एकबार कैमरा फाले सा आपना আগতে মই বিশ্বাস নকৰো আপোনাৰ रो किधर रो तो स्टॉप उनसे फोटो कार फोटो सासु ইগুৰে ए মামা माबानि ओइ खोनायलाय ओइनि आधार कार्ड पान कार्ड बिया मानलै उजित मार सिरि लाखा जबाय दा किधर ओइ ओइनो इसे मा बिनि माबाया आरसी बाइक लांनांगोन ना बाइक लांदो जों एखमबा इखौ नायाबा बियो अ आरसीला माय फुनाया मा हाय लोगो नागोन बियो इ क्या लोगरा से कसुन लोगरा ना হসা কথা কোনে আপনার লোগরা আছে কোসন লোগরা নাই আপনি ওকলে আছে পরিবা নালাগে বুঝিছা আপনি করবা আইছে কোসন কোড অরিজিনাল কোড হ্যাঁ বুঝাই যা দম গাও আচ্ছা নহয় বিনে দাখাই খান খানি আছে
बेफोरबायदि गाब दे खालामनो फैसा এইটো गादा ধৰচোন ধৰচোন এইটো কি কৰে পইচা হা এইটো দি অৰিজিনেল পইচাটো লৈ যাৱা না হয় না নহয় ক হা অ কেইবাৰ হ'ল এনেকুৱা না এইবাৰ একবাৰ কৰিব খোজা দাদাৰ তাতে একবাৰ কৰিছিলে ইয়াৰ তাতে একবাৰ কৰিছিলে আগতে হালমাৰীত কৰিছিলে না নাছিল কৰা নাই ইয়াৰ তাতে কৰিছিলে কেনেকৈ গৈ পালে তাকে লগি আমি যে কিছুমান ঔষধ চৌষধ দিবৰ কাৰণে যাওঁ কাৰ্ড দিওঁ এই বেইমানি কৰিবৰ কাৰণে দিছিল না এইটো পইচা হয় না এতিয়া এইটো পইচা কৰি দিয়া আমাক পইচা কৰি দিয়া না দাদা হা পইচা কৰিব নোৱাৰে এইটো নাই? এই পইচা মাখা ক'ত নিছি তুমি ইয়াৰ পৰা যে নিলা আমিতো ঔষধৰ কাৰণে খৰচ কৰিছোঁ দাদা কষ্ট ঔষধৰ কাৰণে তোমাৰ জীৱনটো মূল্য আছে না নাই হা তেতিয়াহ'লে এই পেটৰ কাৰণে ইমান কষ্ট কৰি চাহ দোকান কৰি বেলেগৰ জোঠা ধুই পেলাই সি পইচা কামাইছে বুলি তুই নাজানছিল তাই এনেকুৱা কৰি আছে আৰু আজিও এনেকুৱা কৰিব বিচাৰিছিলে তুমি লাৰি আহিছে না ভগৱানৰ কসম বুলি তই আজি ধৰা খাইছ না নাই চালা তই ভগৱানকে ডাঙৰ হ'ব পাৰে নেকি হা মোৰ লগত ভগৱান নাই এতিয়া জিয়া নহওক তই ওলাই দি এতিয়া মোৰ ল'ৰা ছোৱালী फैसामोन बिथाङा बिखौ 2 नम्बर फैसा खालामनानै अरिजिनेल फैसाखौ लांगोमोन आरोना दा बे कागजखौ बुथाय बियो न'नि बिगोमानो होगोमोन आरो ओमफ्राय नैबे ताबिज फिसाखौनो 6,000 लादो आरोना बे 6,000नि ताबिज बियो फैसाखौ हरबाय दा गिदार फैसाखौ नैबे ताबिजनि फैसाखौ हरबाय होनना बुंदों आरोना मालिका बे ताबिज ओइ यार ভিতৰত কি কি আছে হা দাদা ইন্দ্রজাল ইঞ্জুৰডাল হয় ইন্দ্রমিলি ইন্দুৰমিলি হয় এইবিলাক কৰিলে পাম আচ্ছা আচ্ছা বাইকটো কাৰ এইটো এইটো চাবিটো কিবা ৰচোন তাবিজটো ঐ চাইলেণ্ট এই যে মানে তোৰ এই আচ্ছা কি ক'ব মই পইচাৰ কথা ক'ব লাগিব দিবা দি পইচা দিবা দি পইচা পঠাই দিব আকৌ পইচা তুমি আমি মানে বহুত বিপদে পড়ছে বুঝছিস আমার মানে পয়সা লাগছিল মানে বুঝছিস 1 লাখ কিমান হৈছে गाड़ी लेके आओ उसको उठा के लेके जाऊंगा हाँ ये उठा गाड़ी ठीक कर পয়সা লাগবে বুঝছিস ये যদি কোনো থানায় দেবে পয়সা দিলে চপ চপ জাগার নাম কইলে কিন্তু না না জায়গার নাম কোন কোনো পয়সা দিলে আমারে সাইডে দেবে এই কথা বলছি পয়সা দিলে সাইডা দিমু আমি টেনশন নকৰি পইচা দি পয়সা দিলে সাইডে দেবে ये देखो ये पैसा देखो पैसा ये পুৰা পইচা सरी है ये पैसा है বিবনা বিয়াম সাজদো মা चोर पूरा বিয়াম সাজদো হ্যাঁ भाई আচ্ছা আচ্ছা ओमफ्राय फट'खौ नुवासै ने ओइयाव फैसा दङ 100 थाखा লাইটো काराटो दिसि बिला पैसा बेबा मा जाखो बायदेव आसा जिबुनिबो मै निसिना दंलाय नफाला बेरे बासाव मै बे गथ'फोरा जाला जोंनिया अरे जुने थगाय खायसि बे मा गाथ ভালে ভালে দিও পানি পানি যাও गाड़ी आसे सेस खालामना नायनो हागोन फट'खौथ' गैया माथो जिबौफोरबो दंलायो बिथ' बि लाखाबाय दे फैसा बेयाव जिबौ दंलै आसा तारपरा किमान दिसिले आगते जिबौ दंलै जिबौ दङ
12,000 এতিয়া ঘূৰাই 12,000 না 14,000 14,000 কৈছে নে দিয়ে কিয় মিছা কথা কৈছা এইটো দাদা অ এইটো দাদা মোৰ 14,000 অ। দাদাৰ কথা কৈছো মই এইটো দাদাৰ ও ফটোটো কোট ফটোটো ফটোবিলাক ফটোবিলাক আছে কোট ফটোবিলাক হা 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 মানে পৰি গৈছে দাদা একদম পুৰি গৈছে গুগল পে নাই আপনার ইয়াवजोंबो बथा जाला गानफ्रानो माबा लांबाथाय सेस माथो बिसोर गोरों जाखायोना बिसोर गोरों जाखायो हा बावसु सोरबा मोननांथारनांगौ बायदि होननानै आंखौ सिगिनानै माने मोनसे खामानियाव लाबोबाय बियो बे खामानिया मा जाहैबाय बे खामानिखौ मावनो थाखाय फार्स्टआव बुंबाय बियो कामाख्या मन्दिराव थांनानै मैसो दामनांगोन होनना बुंबाय आंखौ मैसो दामनांगोन होनबा आं बुंबाय मैसोखौथ' आं दामनो बिदि बोलि बिदा होनोथ' आं होफेराखै ओमफ्राय आच्चा बेलेग आयदा गैया नामा बेलेग आयदा दङ होननानै माबायदि आयदाया जे नोङो उन्दैनिफ्राय दिनैसिम बेसेबां बयस जाखो बे बयसखौ लानानै नोङो फैसा मोनसे हिसाब खालामनांगोन जे माबायदि सानसेयाव 7 थाखा खरि नोंनि बयसआ बेसे जाखो नों बेखौ सानजाबनानै फैसाखौ बहनबाय सानजाबना बहननायाव मा जाहैबाय फैसाया थारमाने 1 लाख आंनि नामावनो 18,000 20,000 जाहैबाय हिनजावनिबो नांबायना ओमफ्राय हिनजावनावबो बिदिनो माने 80,000नि खाथियाव जाहैबाय दा बेखिनि फैसाखौ आं बहा नागिरना मोनगोन होनना बुंदों बेनिफ्राय बिदि बुंबाय जे नोङो फैसाखौ जायनो नागिरो बेनावनो मोनगोन आं जुदि होनो हायाबा बायसिस लानानै होनो हागोन आङो फुजायाव नियम खालामबाय बेनि उनाव नोङो बे फैसाखौ साननै सानथामावनो हैफिननो हागोन फैसाखौ बाहायनाया माने मानो लाबो दिनै बेनिफ्राय मा जाहैबाय बिदिनो साननै सानथाम जाबाय आरो जों आरो मा खालामनो मावाबाबो न'खराव मा माबि जालांगोन बा गिनाय फैबाय हौवा हिनजाव न'खरावनो गिबाय ओमफ्राय गिनानै मा जाहैबाय थारमाने सासे मानसिनाव जा माने फैसानि माबायाव एसे लेना देना खालामबाय थानाय सासे मानसिनि दुखुखौ निस्सय फोरमायाखै आरो जा फैसाखौ नांगौमोन मानो नांगौमोन ओमफ्राय नंला दे जायखिया सुद हिसाबै 7 थाखा लायोना बेसेबां लादो होननानै बुङो थारमाने फैसाखौ थारमाने लाबोनाय जाबाय ओमफ्राय बाखि एसे न'आव बिदिनो बन्दननिफ्राय मोननाय फैसा दंमोन आरो 25,000 लन लानायाव जेराव माने 25,000 फैसा होयोमोन ना बे 25,000खौ न'आव दोनबाय ओमफ्राय साहा फानना फानजोबबाय 20,000 दंमोन आंनाव ओमफ्राय बे 20,000 गासैबो लगायनानै 1,35,000 फैसा दिहुननानै दाबिजों जादों केस जाबाय आरो बेनाव ओमफ्राय बाखि माने माबा माबि बायबाय आंथ' फारौ बायबाय नियम खालामनो बेनिफ्राय माबा बिदिनो आपेल बायहोबाय ओमफ्राय बायहोनानै खामानिखौ बिदिनो मावनो थाखाय आगजु लाबाय आगजु लानानै मा जाहैबाय खामानिखौ नों मावबाबो रावनोबो खोथानो हानाय नङा खोथाबानो जाफुंनाय नङा आरो दा बिदि बुंबाय नालाय आंबो खोथानो गिबाय ओमफ्राय खोथानो गिबायबा मा जाहैबाय माने बेथ' खामानिखौ मावनो होनना फैबायानो नै बेयाव फैबाय नालाय मा जाहैबाय ओमफ्राय आंनाव फैसाखौ बिबाथाय बे मा जाहैबाय फैसाखौ आंनि बे माबायावनो साथि सावग्रा माबायावनो हाबबाय थारमाने बेबायदि मन्दिरावनो हाबबाय हाबनानै बे सिङाव मावनोसै आरो दाबोराव हा मोनसे बिबाय हा मोनसे बिबाय हायाव जेनेबा दाबोरसे बिबाय आरो दाबोराव बेनिफ्राय आरो बेयाव एसे दै लुनो होबाय ओमफ्राय जिखौ खोबनो होबाय ओमफ्राय बे दाबोरा दैया गोदौनानै आरो नैलाय बेखौ ओमफ्राय नोंनाव होनाय कार्डआ बिदिनो कार्डखौ नायलाय नों आंनाव दङ देलाय देखाय बिदि सेम देखायना हो आरो जेनेबा सेमथ' नङा इयो जेनेबा मोननैदो देखायना हो बे सोलायबाय थायो होननानै बे आंनो आं एसेबाव थालांबावदो खोथाया आंनो बे कार्डखौ होलांबाय बेखौबो लाफा दे बेखौबो लाफा दे दिनैनि बेबो सिम्पोला एसे बेलेग जायखिजाया थारमाने बेबायदि बेमारनि खामानिखौ रोंगौ होननानै बेयो थारमाने आंनि न'खराव जायगाखौ लादोंमोन आरो ओमफ्राय न'खराव जायगाखौ लायोबा आंहा माने गथ'आनो खोमाया बेंगा नालाय हामगोन थाबाव आंबो थारमाने गोसोखौ हगार साननानै बेनि खोथाखौ फोथायनाय जादोंमोन आरो ओमफ्राय फोथायनाय जानायाव माखासे ताबिज तुबिज होलांखांनायनि उनाव आंनाव थारमाने बेखिनि पलिसिखौ लाबाय ओमफ्राय जायखिजाया बेयो खामानिखौ मावनो थाखाय आंनाव फैसाखौ थारमाने 1 लाख बाखि फैसाया 1 लाख बिदिनो 20,000सो जागौमोन आरो 1 लाख 20,000 फैसाखौ बियो मोनसे कागजाव खनबाय हिस्ट्रियाव खाबाय खानानै मा जाहैबाय ओमफ्राय बे दाबोरनि हाखौ बियो बेरहोबाय थारमाने बमा बायदि
थाखा सुद लय ओमफ्राय उद्बोधन खालामनाय जाबाय बे लासै लासै हासिंनिफ्राय फैसा आरो सनाया उनथिबोसिगोन सानथामनि उनाव जायो दिनै फार्स्ट अपेनिं बियो दिनै पास खालामबाय ओमफ्राय गाबोन खेबसे सबनिया खेबसे खालामनांगौ जायो ओमफ्राय मा जाहैबाय थांनोसै दाना एसे साननाया खरा जानाय बायदि लामाखै थांनानै खुलुमहर सानजा मोखां जानानै जे माने बे फैसाखौ मोनबाबो मन्दिरफोराव एसे एनै दान होनांगोन आरो सोरबा गोरिब गुन्द्रानोबो एसे एनै दान होनांगोन बिदि होननानै आंखौ खुलुमनोबाय खोथाया नंगौ नालाय नंगौ सानबाय नोंनानै खुलुमबाय नोंनानै ओमफ्राय मा जाहैबाय फैबाय फैनानै ओमफ्राय बिदि गामसायाव खानानै माने आंनो फट'खौ माने जानजियाव 3 घन्टा लाना दोननानै दोना गालांबाथाय बे होनबाय 3 घन्टा नङाबाथाय बे बुस्थुखौ दाङा नङाबा जाफुंनाय नङा ओमफ्राय बे बुस्थुखौ आङो होनानै बे दसे थानानै ब्लड थांबा मा जाहैबाय बाकसाव जों आरामसे सोना दोनबाय आरो गाबोनबो नियम खालामबावनांगौ ओमफ्राय बाकसाव सोना दोनखांनायनि उनाव माने अखानायै आंखौ फन खालामबाय फन खालामबा बुंबाय दादा आं दिनै थांनो हानाय नङा मोनसे जायगायाव मानसिनि जिबन सौदोनो बेखौ थारमाने फाहामनो थाखाय आं थांथारनांगोन मानसिनि जिबनखौ बासायनांगोन होननानै बिदि बुंबाय बियो होमबाथ' आंबो देरनो हाला दा खोथाया गतिके दे होमबा दिनै सानसे गाबोन फैखागोनबा ओमफ्राय नेक्स्ट दिना आरो एसे आं आसा खालामलायबाय फन खालामबाथाय इनाव फना माने नांला आरोना नांलाबाथाय जोंहा मोनसे डाउट जाबाय रियेल खामानियाव जुदि बियो बिदि खालामखो बे बुस्थुखौ माने नायनांसिगोन बियो मा खालामदों मा दोनदों जों बिदिनो साहा दखान फिसा मावना जायो आरो मोनाबासो मोनफैयो न'आव फुंनि 6टायाव बा 5टायाव ओंखारलांनानै मोनाबासो न'आव मोनफैयो मोना फैनानै बिदिनो मा खालामबाय सानैबो दुगैस्रां लोबस्रां हौवा हिन्जाव जों नायबाय आरो खेवनानै नायोबा ओमफ्राय नैफोरबायदि कागज बियो हानानै लाबोखायो हाना लाबोखानाय गोजा कागजनि बिदिनो आंनि फैसा जेसे बुरजामोन एसे माने कागजखौ आं माने बाकसनिफ्राय मोनबाय आरो खेवनानै आंनि फैसा अरिजिनेल माखासे लाना थांजोब्बाय बे फैसाया माने बेफोरबायदि गुफुर माने दायो सोलायनासो गालांखोना मानानै सोलायना गालांबाय आरो बिदि जादों आरो ओमफ्राय दा आं दा मा बुंबावनो बेखिनियानोसै थारमाने बे आंखौ बेफोरबायदि पलिसि खालामनानै आंनि गरिब न'खरनिफ्राय थारमाने फैसाखौ लांनानै दिनै आंनि गथ'आ माने खिथाब फरायो स्कुल फरायो दिनै बाइक गंसे जेने तेने माबायाव लानाय दङ बेखौ फानबाबो आं दिनै सुद लानाय फैसाखौ ओमफ्राय दिनै आङो नै मा जायगा होनो नोंसिना बेखौ सिगारि दङ लालपानि होननाय जायगायाव बिदिनो जोंनि बे गामिनिनो आग्रां गामिनि सासे बे मा लिरोमोन उत्तम प्रदेम थारमाने बेहा मोनसे आलासि जायो बिनिनो रिलेसननि मोनसे आलासिनि न'खराव बे थारमाने बेफोरबायदि सोलो खालामफैदोंमोन दा बेखौ खबर मोननानै फैनायाव दिनै आं थारमाने आंनि कन्डिसनाव जेरैबायदि बेफोरबायदिनो बे न'खरखौ खालामनो नागिरनाय अबस्थायावनो बेखौ हमफैनो दिनै हादों ओमफ्राय दा आङो दा उननिखौ दा मा बेबस्था लानांगोन बेखौथ' आं बेखौ रायजोफोरासो मिथिसिगोन आरो बेखौथ' आं दा जेबो बुंनो हाथनाय नंला बेखौ बोरैहाय माने बोस्रांनानै होगोन रायजो राजाखौ थारमाने आङो मिजिंथिनाय जाबाय आरो ना बेखिनिखौनो दोननानै आङो बुंनाय जाबाय